खादों जे ललिपप बायदि नुवाखै आं नोंखौ रागाजोंसो नायदों आं रागाजोंसो माबायदि मानसि नोङो हो नुखायाखै नोङो आं बे गोमथाजों थालांबाय आं गोमथाजों थालांसेयावबो आरो नोङो माबोरै थालांनो हाबावखो आंसो नोंखौ बुंनो हायो नोंहालाय हुवायानो दंखायो हुवा थाखानाय मानोथो गोमथाजों थालांबावखो नोङो गोमथायाथ' आंखौसो लाखिखागौमोन ना नों गैयामोनब्ला आरो गोमथा बिमायाबो आंखौसो लाखिगोन होननानै बुंखादोंमोन माथो औ लाखिगोन खायसो मानोबा गाब्रु थुब्रु दङमोन आं नुफैबा ओरैनोसो गाबनो आंलाय साबेसे हुवा नांगौ नोङो हो साबेसे हुवा नांगौ नोङो हो साबेसे हुवा नांगौ सासे हुवाजोंनो मिलायना जानो रोङाखै आरो नांगौ बेनो सानै साथाम हुवा खामानि गैया 10 जन 20 जन हुवा लाया मानो मोजां मिलायना जानो रोङाबा लाब गैया दाउखा आं बेफोरखौ जेबो मिथिया नों दानो ओंखारलां बे न'निफ्राय आंल'सो गोमथानि हिनजाव जानानै थागोन आं थाङा नोंनो थां आंसो बे न'खराव बिहामजो जागोन नों बे न'खरनि बिहामजो जायोबा आं गोमथानि हिनजाव जागोन नोंसोर सानैबो जानो मोना गोमथानि हिनजावा आंल' जानानै थागोन बे न'खरनि बिहामजोबो आरो गोमथानि हिनजावबो मिथिगौ नोंसोर सानैयाथ' गावबागाव खारसनफैनाय हिनजावा मुइल' गैया मा नोंखौ सोंना लायनाय बायदि मोनदों नामा नों गावखौनो नोंबोसो खारनानैसो फैनाय माथो खोथाया नंगौ आंबो खारसननायावनो गोलैयो नाथाय नोंसोरखौथ' सेंग्राया लायाखै नोंसोरथ' सेंग्रा लायालासे गावसो फैदों गावखौ जासिनाय आंथ' बेबायदि नङा आंखौथ' सेंग्रायानो लायदों नोंखौ सेंग्राया लायदोंबालाय मा जानो बे न'खरनि बिगोमा बिखुनजोआथ' आंखौसो फसायोना आंखौसो लाखिखादोंमोन बेफोरखौ बाद होदो दायो नोंसोर सानैया गावबागाव न'आव थांफिनदो थां बे न'खरनि बिहामजो आंल' जागोन नायनि नों माबायदि जायो बे न'खरनि बिहामजो आंल' जागोन लाजियाबो गावखौनो बारे बुंबाय थानो आंल' जागोन गोमथानि हिनजाव आंल' जोमै जेनेबा दाउखाजों आंजोंल'सो गोमथाखौ सिख'लायनो हायो मानोना जों सानैबो सिख्ला नोंथ' मा होनानै गोमथाखौ सिख'फैखो नोंहाथ' हुवायानो दंखायो माथो गोदोसो दंमोन आंहा हुवा दायो गैला मा जाखो नोंनि हुवाया जेनेबा मा जाखो गोमथा बिमाया आंखौ होखारहरबाय बिनि उननिफ्रायनो गोमथाजों आंजों गारलायनाय बायदि जानानै दङ आखलानो मोजां नंखाया नालाय होखारहरजाखागोनखा आच्छा बिदिब्लालाय थिग दङ नोंसोर सानैया गोमथाजों थादो आंहा होमबालाय अलंबारखौनो लाहैनोसै अलंबारहासो साखरिबो दङ जारौ अलंबारखौ मोना मानो मोना जानांगौ नोंहाथ' अलंबारजों जेबो सोमोन्दोआनो गैयाब्ला दंब्लाबो गैयाब्लाबो अलंबारखौ मोना आं बुंखादों अलंबारखौ मोना जोंनिफ्राय गोमथाखौबो सेयो आरो अलंबारखौबो नागारनो बायो माबायदि नोंलाय मा नांलायबाय थाखोब्रा र' दाफै आंनि सेराव दाफै रावबो दाफै गोमथाया आंनिल' मात्र गोमथाया आंनिल'थार गोमथा र' दाफैथ' रावबो दाफैथ' आंनि सेराव रावबो दाफैथ' मानो गोमथा नोंनोथ' आंखौ लाबोदोंथ' बिसोर सानैयासो नोंनि सेराव थांनो मोना मानोना बिसोर सानैया नों गैयियाव खारसनफैदों आरो नोंथ' आंखौ लानानैनो फैखादों नोंनि अराय समनि थाखाय आं थागोन गोमथा नोंनि सेराव र'लै र' होनदोंना र' दाफैथ' हमना लाबाय आं नोंसोर साथामबो आंनि हिनजाव दै नङा आं हारसिंल' नों माबोरै जानो हागौ हो आंल'सो सिरिथा नोंसोर सानैयाबो नङा आंल'सो सिख'लायबाय थानांलालै आंखौ सिख'लायबाय थानांला हाबाब आं हारसिंल'सोलै आं सासेल'सो आं साथाम हिनजाव लानो हायालै मानो बुजिया नोंसोरो नोंखौ साथाम लानो होआखैना आंखौल'सो लानो थिनदों दा नङा गोमथा आंल'सो नोंनि जागोन आं गासैखौबो रोंजोबखायो मावनो दांनो माइ जावनो खोथिया फुनो माइ गायनो ओंखाम ओंख्रि संनो हा सबाय संनो अनला ओंख्रि संनो गासैखौबो रोंजोबो आङो नों बेसेबांखिनिखौल' रोङो गोमथा जारौनिख्रुइबो आङो बांसिन रोङो मिथिगौना गोमथा आङो न' साफा खालामनाय आरो आलासिफोरजों मोजां रायलायनाय आलासिफोर संनाय गोथाव संनो रोङो आरो जि जोमफोरखौ साफा सुनो रोङो आङो आरो गोमथा खोमाखि साफा एल'नो रोङो आङो नोंखौ साफा एल'नानै होगोन गन्थंनि गुंखि एल'ना होनो रोङो आरो आसुगुरफोरखौ साफा मोजां हानानै होनो रोङो आरो ना गोमथा जाबाय बांद्राय बुंना लानाङा नोङो गावखौ लाखिगौबानि गोमथा आङो खानायबो हानानै होनो रोङो नोंल' रोङा दे आं दारिबो हाना होनो रोंबावोसो जाव दानियाबा आंखौथ' लाखिनाय नंलादां बिदिब्ला बिसोर सानैयाथ' मालाय माबा माबि रोङो आंथ' जेबोखौनो रोङा आंलाय दालाय मा होननानै बुरखायबावगोन गोमथा ओइ गोमथा नोंबो बुंगोन नामा आं खिथु सुना होनो रोङो होननानै नङा गोमथा बिदि नङा नोंसोर खानायबो हाना होनो रोङो दारिबो हाना होनो रोंबावो नाथाय हारि दारियानो गैयाना आच्छा ओमफ्राय नोंसोरो ओंखाम संग्रायाव बोरै जमा जाफैनो मोनखो साथामबो आं खामानि मावनो फैदों आं ओंखाम ओंख्रि संनो फैदोंमोन ओमफ्राय नोंलाय आङो आइ आफानो गोदै साहा फुदुंना होनो लांनो फैदोंमोन आच्छा नोंसोर साथामनो आंखौ नांमारथारगौ ना आंनो नांमारथारगौ नोंसोर साथामबो दिनैनि गेजेरावनो आंनो 5 लाख फैसा होफै जायानो होफैनो हागोन बेखौनो आं लाखिगोन 5 लाख
औ होफैनो हागोन ना जायानो होफैनो हागोन बेखौनो आं लाखिसिगोन दर खैया नोंनो 5 लाख होफैनो थांनोसै आं एथबां बुरजा फैसा बबेनि मोननांगौ जाखो आंलाय आंखौ नांगौब्ला देर'ना लाबो बबेनिफ्राय मोनो बालासो होगोनलाय नोङो सोरबा 5 लाख जाया लोङा नांगौबा फुवा सुवा नाङा आंनो बे 5 लाख फैसाजोंनो आराम जायै लोङै गानै जोमै बेरायगोन नांगौबा बुरैना थागोन दरखायानो बिदि फुवाखौ ओमफ्राय नोंलाय मा बुंबावो गोमथा एसेबां बुरजा फैसाखौ आं नोंनो बबेनिफ्राय होफैनो नों आंखौ लाखिग्रोदोल' आङो हाजिरा मावै उनाव होलांबाय थासिगोन अपसन गैया माने गोमथा मा होननानै बुंबावगोन आंहा गासैथिंबो राहा लामा गोथेजोबथारबाय बेनिखायनोसो आं नोंजों थालांनो होननानै फैदों ओइ गोमथा थाखा फैसाया देरसिन नङा मानसिखौ अनसायनायासो देरसिन बुजिदो आंखौ अनखांदो ना आच्छा नोंहा राहा लामा गोथेजोबथारबाय बिदिब्लाथ' नोंनो अनसुंथाइसो नांगौ औ थिग दं बिदिब्ला आंनि हिन्जाव महरै नंला जोंहानाव रुवाथि हिसाबै थानो हागोन दा रुवाथि जोंहा आफानि आंनि आइनि जि जोम सुना होनो मोसौ खानो थुरसि सुनो लिट्रिन साफा खालामनो हागोन दा ओहो आं हानाय नङा आं नोंनि हिन्जावल'सो जानो हागोन रेजेक बिदिब्ला ओंखारलांदो लाखिमारला थांदो होनदों ना खोनाया नामा माबायदि मानसिलै जासिथारलाबायो गावखौनो आया होदाव जानानैसो एसे लोरुदबाय गोमथा लाखि जासिगौमोन नामा आया दाउद आयु साला दिनै बाहले आङो बे दाउखानि आथिं थोंसे सिफायनानैसो गारथारगोन दाउखानि आथिं थोंसे जोमैनि आखाइ थाइसे सिफायनानैसो गारथारगोन आं दिनै बे दाउखा आरो जोमैनि थाखायनो साला गोमथाया आंखौ लांखानायानो फैफिननांबाय आङो नागारखायानो दिनै बाहले जोंहानि लामाथिंनो थांखागोन ना बिसोरो नेबाय थागोन आं बिसोरखौ फैथों बिसोरो नेबाय थागोन आं फैथोंल' थाबायलांथों बियो माबायदि थाबायलाङो जोंहानि लामाथिं आथिं थोंसे आखाइ थोंसे सिफायना हरनो हायागौमानि आंबो मानसि नंथाराहाय आसला बे गोमथायानो साला आंखौ थगायना लांग्रा बियो आंनि आइ आफानो बिहामजो नांसिगौनो नोंखौ फसायोनो आंनि आइ आफाया बिदि बुंनानै थगायना लांदों बियो आंखौ फैथों बेखौबो मालाबा जोंहानि लामाथिं थांलाय फैलाय खालामखायोना थाखोमानानै अन्थाइजों खुबैहरगोन बिनि माथायावनो बिनि माथाखौनो गब्लक होखागोन आं मालाबा गुलटिसो गावगोन बेखौ मालाबा गुलटिसो गावहरगोन आं साला माथो दाबो फैयाहाय बुनो जमबाय थानाया ना बेलेग लामाथिंसो थांबाय नामा साला थंगालि दाउखाया बे थंगालि दाउखाया साला सासेजों नङा सानैजों नङा साथामजों नङा साब्रै हुवा लाथारबायथ' रावबो सासे हुवाजों लाजाथारासै गोदाव सोराव बेनिखायनो बियो साला आं थांखानायखौ आरो बे बारसिना लाबाय आरो बे जोमैया माननि साला गावनि सबाबा गाज्रि गावनि सबाबनि थाखायनो होखारजाबाय दा आरो सेंग्रा गोरलैखौसो बरायबावदों बियो साला जों सिख्लाफ्रानो मोनाखै सेंग्रा आरो बे बुरैनाय मानसियासो सेंग्रा मानसि बरायबावनायदों बिनि हुवायाबो जाम्बासो आथिं थाइसे आखाइ थाइसे सिफायनो मोनजाथारो बिनि हुवाया अननानै दावराव दोनोबा दोनथारां दिनैबा हले बिनि आखाइ थाइसे सिफायनानै होथारगोन आं गोदोबा आंखौ साला बिसोर हुवा हिन्जाव मिलायनानै आंखौ किडनेप खालामखाबाय बिसोरो गोदोनि रागाया दिनै ज' जाजोबगोन साला बबेथिंनि रागा बबेथिं दिनै ज' होगोन बे गोमथाखौ आंखौ बेबायदि खालामदोंना बिखौ मालाबा रागायासो खैरोम दैरोम मोनखाबाय आङो मेगन खुगा आथिं आखाइ खाख्रबजोबनानै ट्रेनसेयाव गारहरगोन आं बेखौ बबेयाव थाङो थांगारथों साला थानो नाङाथों बेबायदि मानसिया गामियाव आया फैदों फै नोङो नोंनि आथिङा दिनै थोंसे थमस्रबायखागोन बे जारुआलाय मा एसेबां गोलाव गिदिर लावथि लानानै जमनानै थाबाय थाखो सोरखौ बुनो जमदों बेलाय ना आंखौसो बुनो नागिराखैथ' रायलायाबो माथो आं बेजोंहाय नायफिनाबो आङो बिनि थाखायनो फैफिनामोन गोमथाजों थांनाया फै दाउखा फै नै आर'नाइ लाना नोंखौ नेगासिनो आं बरायनो रायलायगोन सानाखै बे गावजोंनो थंगालिजों दालाय बहा थांगोन नोंखौ बुनो जमनानै दंखायोमोन आङो दिनै बाहले गवा नोङो गोदोनिफ्राय इसेबां लोगो साननानै दङमोन दिनैनिफ्राय आंनि लोगो नङा दिनैनिफ्राय आंनि दुश्मन जाबाय दुश्मन नोंनि आथिं थोंसेखौ थमस्र सिफायगोन आं
खारदों गिनानै खारदों नोंनि थाखायनो साला आं फैफिननांबाय लासिंजोंनो आयु बाला मा खालामनो सानखो बेलाय आइला दाउखाजों अलंबारजों सिथाबलायदों खोथाया मा जाखो आयु देरहा नों माथो जाया नायाफ्राबा मानो बिदि खारो इसां गोसा खाफालाव नांबायना आंनि दे देरहा गाज्रि दा मोनसै बोरैबा हनै हाखु दाखु गिनानै खारनायावनो नोंनावसो ग्राव सौग्राफ्लांबाय दे जेबो नङा दे मालाबाथ' बेफोरबायदि एक्सिडेन्टआथ' जाखायोआनो जेबो नङा दे आयु बाला बिदिसो सिरि सिरि जाखोमानानै दङ देरहाजों दाउखाजों खोन्थानो मोनलायसिगोनहाय आयु बाला न'आव थांफिननानै सोरांसिनो खोन्थाना हैफ्लायफ्लि न'आव हाबनो मोनबाय बायगोनदां र' बारे खोन्थाना हैदेरनोसै आं साला आया जारौ मा जादोंब्रा मा लावथि लाना सोरखौ बुनो नागिरखो गोबां खोथा दङ नों फैनायखायसो गबाय बिसोरो बुजानो नों फैयामोनब्ला बिसोरखौ होसो बुगौमोन आङो मानो होनोब्ला नों आंनि गोदोनि बेवाइ जाफ्रामोन नालाय बेनिखायनो एसे सनमान दोननानै थाबाय आं बुला बिसोरखौ दिनै जोंहानि अमाया देरस'जोब्बायहाय फाननो मोनथारसिगोन सोरांस्रि ओइ सोरांस्रिहाय मानो फैफिनखो नोंलाय माबा सोरांस्रि माबा आं मोनसे बुस्थु नुबोदों नोंसानि देरहाजों दाउखाजों आयु सानैजों लामायाव